আমাক লাগে বিটিআৰত শান্তি হিন্দু মুছলমান খ্ৰীষ্টিয়ান বড়ো অনাবড়ো সকলো যাতে ভাল কৰি থাকিব পাৰে তাৰ কাৰণে যদি কয় বিজেপিয়ে ইলেকশ্যন খেলিব নালাগে আমি নেখেলা কৈ থাকিম ৰাজনীতি যদি কৰিব লাগে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ ষ্টেচু আমি দিল্লীত নবনাও আমাৰ ৰাজনীতিৰ কথাই নাই ইয়াতে আমি বড়ো জাতিক সন্মান দিব খুজিছো অনাবড়োক সুৰক্ষিত কৰিব খুজিছো ইমানেই কথা आं CM EM मन्त्री मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै होननानै बुङो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमा सेराव मेगननि नोजोराव नाथाय बेनि उल्था मावो प्रमद बर' बिथाङा ग्रीन बडलेण्ड बानायनायनि खोथा होयो नाथाय बेनि उल्था मावो प्रमद बर' बिथाङा जै बर' हारिनि जै बर' बिमानि बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोरबायदि गेदेर गेदेर स्लोगान मारिबोनाय प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकल स्वार्थबादिनि थाखाय बै बुहुमनि बर' फिसाफोरखौनो डिवाइड खालामजोबनानै दोनदों बर' हारिनि दुखुनि गोथां जारिमिनफोरखौ मोनबोखानाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि पलिटिकल स्वार्थबादिनि थाखाय बै बर' फिसाफोरखौनो बर' हारिनि बिखायाव गोदानै गावजों गावनि गेजेरावनो एना एनि खालामनाय मोनसे गोदान जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन I would also like to request Sri Pramod Boro to present General Mohit Mahendru, a traditional Bodo Arunai. Now, let's do the honor of the Cabinet Minister of State. I would like to request. दिनै प्रमद बर' बिथाङा मालाबा गावनि गोदोनायाव गावनो आर'नाइखौ सोनानै लायो दिनै प्रमद बर' बिथाङा आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि SPC जों स्पेशल प्रोटेक्शन गार्डजों मालाबा नारख्लें जायो बेसे लासिंसिंनि बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकल केरियाराव दिनैयो खावसे बाहागोखौनो आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि खिथु उन उन दिनै गिदिं गिदिं समफोरखौ बाबेन होलांबाय नाथाय जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ 17 इयार्स रुलिं खालामबाय दंमोन बे 17 इयार्सआव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि खिबु उन उन खारफाबाय थायाखैमोन दा बेवहाय नोंथांमोना मा बुजियो जेराव थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो गावसोरनि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोबानो गोजोनग्रा बा मोनबानो गोजोनग्रा साइजनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बे BTC एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय मोनबोखानाय माखासे एडमिनिस्ट्रेशन पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे मोनथायफोरखौ दिनै बिसोरो खोमानानै फैदोंमोन बा फाननानै फैदोंमोन होनबाबो गोरोन्थि जानाय नङा दा दिनै BTR एग्रिमेन्टनि उननिफ्राय जोंनि बे BTC काउन्सिला टटेलि आसाम स्टेटनि सिङाव थांबाय जेराव दिनै जोंनि बे BTC काउन्सिलखौ सासे DCआसो दिनै नायगासिनो दङ दिनै प्रमद बर' बिथांमोना गावसोरनि पलिटिकल केरियाराव जोंनि बे BTC ओनसोलाव बा BTR एरियायाव माबा मोनसे डेभेलपनि खामानिफोरखौ मावनायनि सिगां बा लाबोनायनि सिगाङावहाय दिनै सासे DCनाव थांनानै साजेशन पारमिशन लाग्रोनो गोनां जानानै फैयो दिनै जोंनि बे BTR ओनसोलाव जेसेबांखिनि माखासे इम्पोर्टेन्ट डेभेलपमेन्टनि खामानिफोरा दिनै जादों बैखौ ओपनिं खालामनो थाखाय आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारा गावनो फैनानै दिनै फिथा हास'नो थाङो आरो बेनि खिबु उन उन दिनै जोंनि बर' हारिनि माखासे गेदेर गेदेर लिडारफोरा मन्थ्रिफोरा मिनिस्टारफोरा दिनै खारथिंबायबाय थायो एसे लासिंसिंनि बाथ्रा जेराव दिनै जोंनि न'खराव जायफोर गोहोफोरा जोंनिनो माखासे स्टेन्डार्डखौ स्ट्रं मोनसे क्वालिटी स्टेन्डार्डआव दोनदोंमोन बै मोनसे स्ट्रं क्वालिटी स्टेन्डार्डखौ दिनै प्रमद बर' बिथांमोना गावबागाव मोनथायखौ मोननो थाखायनो दिनै आलाय सिलाय खालामजोबनानै फैबाय दिनै प्रमद बर' बिथांमोनाव जाखिनि पलिटिकल पावार दं गावसोरनि आखायाव बे थाखानाय पलिटिकल पावारखौ बिसोरो मालाबाबो गोसोबायदि बाहायनो हाया दिनै गावसोरनि थाखानाय पलिटिकल पावारखौ बिसोरो बाहायनो सानदोंब्ला बे आसाम स्टेटनाव बिसोरो साजेशन पारमिशन बा सावरायग्रोनो गोनां बा टेबल टक खालामग्रोनो गोनां जानानै फैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथांजों रुलिं खालामजानाय बा प्रमद बर' बिथांमोननि पार्टी UPPL पार्टीनि माखासे मेम्बार्सफोरा वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेरावनो एना एनि जानाया बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों जेराव दिनै गोजाम UPPL आरो गोदान UPPL बे गोजाम आरो गोदान UPPL मेम्बार्सफोरा वर्कार्सफोरा गावजों गावनि गेजेराव माने एना एनि जालायबाय थानाय आरो रिसेन्टलि दाख्लैबावहाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव नामाथाय ना UPPLजोंनो गावसोरजोंनो तारमाने माखासे इस्युफोरखौ लानानै दिनै न'आव फैनानै बुनानै थाङो आरो बेखौ गावथारनो थाखाय लोगोआव पिस्तलबो लाबोफानाय माखासे अजद दिखांनाय बाथ्राखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन दा बेराफारसेथिं
बे UPPL निनो गोरा दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा परिबर्तन आरो गोजोन सान्थि गायसनलांनायनि स्ल'गानखौ मारिबाय दङ। दा दिनैयो गावजोंनो दैदेनजानाय गावसोरनो दैदेननाय माखासे मेम्बार्सफोरखौ माखासे वर्कार्सफोरखौ जेराव गोजोनखौनो होनो हायाखै, जेराव परिबर्तन सोलायहोनोनो हायाखै, बेबायदि लिडार दैदेनगिरिया आरोबाव बे BTC BTR एरियानि सिङाव थानाय बै 35 लाखनिबो बारा गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरखौ मा सोलायनाय मा गोजोन होनो हाबावगोन बिलाय। दिनै गोजोना जादों प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो लिडारफोरनि थाखाय आरो प्रमद बर' बिथांमोन बायदिनि माखासे सामसागिरिफोरनि थाखाय दिनैयो गोजोना जादों। दिनैयो प्रमद बर' बिथांजों रुलिं खालामनाय बे BTC गभर्नमेन्टनि समावनो बै चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' फिसाफोरनि न'फोरखौनो दिनैयो JCB लानानै इभिक्सन खालामहैयो। दिनै बेसेबां खाराव माराव गाबबा बायदों जोंनि बर' बिमा माहारिफोरा, नाथाय अब्लाबो बिसोरो एसेबां अना खाना अन्थाइ बिखा लानानै गावनि बर' फिसाफोरनि न'फोरखौनो दिनैयो इभिक्सन खालामहैयो। दिनै बे पर्बतजरा बासबारि ओनसोलाव आदानि कम्पानिनो जोंनि बे ट्राइबेल बेलेन ब्लकनि आरो 6 सिडुलनि एरियानि हाखौ माबोरैहाय मा एग्रिमेन्ट खालामनानै बिसोर मा बिजनेस खालामनो सानदोंथाय मिथिला। नाथाय दिनैयो बेफोरबायदि गेदेर गेदेर माखासे जाथावथारै खामानिफोरा दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTC गभर्नमेन्टनि समाव एक्चुअलि जाथावनामोन। नाथाय जों दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनैयो नुनो मोन्दों। जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' आफादगिरि महरै दिनै पलिटिकेल केरियाराव बेफोरबायदि माखासे जाथावथारै खामानिफोरा प्रमद बर' बिथांनि BTC गभर्नमेन्ट सालायनायनि समाव एक्चुअलि जाथावनामोन। थांनाय BTR एग्रिमेन्टनि उननिफ्राय जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो गोख्रों दैदेनगिरिफ्रा दिनैयो पलिटिक्सजों इनभल्व थानानै दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे सानैसो लिडारफोरनि सामसागिरि जानानै पलिटिक्सनि खामानिफोरखौ बिसोरो मोनसे मेजर साबजेक्ट महर लानानै दिनैयो खामानि मावगासिनो दङ। जेराव दिनैयो जोंनि बर' हारिनि बिखायाव माखासे गोबां एन्टि ससियेल खामानिफ्रा दिनैयो बांबोनायनिफ्राय बांबोनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि खायसे सुबुंफोरा साननो हागौ बा गुबुन हारिनि माखासे डार्टि लेभेलनि सुबुंफोरा साननो हागौ जे बे बर' हारिया लोरबां जाबाय आरो बे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा लोरबां जाबाय। नाथाय बेयो गोरोन्थि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बे माहारियारि आफादखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' माहारिनि बर' फिसाफ्रा दिनैयो ज' जानानै बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैयो जोनोम होदोंमोन। बेखायनो बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जों बर' माहारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया। गोनांथि जायोब्ला समा जुदि थिनथारोब्ला बे माहारियारि आफादखौ दाफामफिननाय बा बेखौ फोसाबनायनि दायथ'आ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि आखायाव दङ। दिनै बेफोरबायदि माखासे बिथिंखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि माखासे सेल्फिश डार्टि माइन्डेड सेल्फ क्रेडिट लाग्रा लुबैग्रा बेफोरबायदि सुबुंफोरा दिनैयो जानला मेला खामानिफोरखौ मावनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों बुंदोंमोन, नै मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय होननानै एसेबां थगायो। थगायनायनि गेजेरजों गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामलांबाय थानो हागोन बेफोरबायदि मालाबाबो दासान। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा 20 साननि थाखाय रेहाबाव फैदोंमोन। दिनैयो BTCनि दानि गभर्नमेन्टनि बै माखासे लिडार्सफोरा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ थांनानै साबैसे खौरां लाहैखो? खौरां लाहैनायखौथ' जों दिनैसिमबो नुनो मोननाय जायाखै बा खोनानो मोननाय जायाखै। जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ 20 साननि थाखाय न'आव फैनायखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि माखासे सेल्फिश डार्टि माइन्डेड लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनैयो खर' सागासिनो दङ। अब्ला साननानै नायदो दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थानायखौ लानानै बैफोरबायदि माखासे डार्टि लेभेलनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बेसे गोसो गोजोन मोनगासिनो दङ। भेमुगनि दैया जेरैबायदि गुसु गोजोन बेबायदि बिसोर गोजोन मोनगासिनो दङ। नाथाय समा बांद्राय गोबाव गैला। नोंसोरनि समा एन्डिं जानो थांगासिनो दङ आरो बै समाव नोंसोरनि निमाहाखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा केयार खालामनाय नङा। सिदा बाथ्राखा। नोंनि लाइफनि केरियाराव मा मावो मा मावा बेवहाय जोंहा बुंनो गोनां बादा होनो गोनां जेबो दरखार गैया। नाथाय नोंनि लाइफनि केरियारनि थाखाय जोंनि बर' हारिनि गोथार महर मुस्रिखौ गोसोम दागो फोनांनाय जुदि नुयोब्ला फोरमान मोनोब्ला फैबाय थानाय समाव जोंहा बुंनो गोनां आरो मावनो गोनां गोबां खामानि दङ होननानै आं सानो। बेखायनो बयबो एलार्ट जा। गोजोन्थों। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।